खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मैया क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव क'क्राझार साइन्स कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आर.एन. सिंहआ बिटिआर एससि स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि सायाव मोनसे अजद दैखांदों। बिटिआर एससि स्टुडेन्ट इउनियनआ क'क्राझार बिगियान फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर आर.एन. सिंहनि बेरेखायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानाव CAAनि हेंथा खालामनानै क'क्राझार जिल्ला आसुआ सोमावसारदों। दुलाराय आसामनि गंफ्रोमबो जिल्लाफोराव CAAखौ होबथानानै धरना हाबाफारि लानाय बायदिनो क'क्राझार जिल्ला आसुआबो क'क्राझार सोहोरनि राजमेला फिल्डनि साखाथियाव थानाय क'क्राझार जिल्ला आसुनि मावखुलियाव बे धरना हाबाफारिखौ लादों आरो हाबाफारियाव मिरु आसुनि भाइस प्रेसिडेन्ट नबज्योति रायआ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मैया 13 मार्चनि फुंनि समाव बिटिआरनि लाइमोन जौगा आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ हादोरारि जोलुर गेलेनाय द'थियाव फुटबल ट्रफी बादायनायाव बाहागो लानाय फुटबल टीमखौ गाहाम हामलायनाय बावहरना फ्लेग अफ खालामनानै बिदाय हरो। देग्लायनि द'थियाव फुटबल ट्रफी गेलेनाय बादायनायाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि अर्गें क्लाबआ बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। मख'जाथावदि बे हादोरारि गेलेनाय बादायनायाव देग्लाय दरं जिल्लानि सिपाझार स्टेडियामाव मैयानिफ्राय जागायगोन। बे अर्गें क्लाबनि गेलेगिरि हान्जाखौ दैदेनगोन सोगोम बसुमतारीआ। बे बिदाय होनाय हाबाफारियाव अर्गें क्लाबनि आफादगिरि रिन्दाव दैमारी नेहाथारि बिबेन्द्र बसुमतारी बिनुद दैमारी डिमाकुसि एबसुनि आफादगिरि लबराम बर' आरो गोबां फुटबल अनसायगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दतमायाव एसएइचजिफोरनो मिनि राइस मिल रानदों। आइजोफोरखौ हाबा हारिमु बिथिङाव समानै जौगाखांहोनाय असिला लानानै बिटिआर सोरखारा मोनफ्रोमबो गावसुंथा हानजा एबा एसएइचजिफोरनो मिनि राइस मिल राननानै होनाय बायदिनो मैया क'क्राझार जिल्लानि दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय मोन 20 सेल्फ हेल्प हानजाफोरनो मिनि राइस मिलखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लादों इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारीजों लोगोसे दतमा ब्लकनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव फैगौ लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थांखिजों बिजेपि दोलोआ थांनाय सानाव क'क्राझाराव गावसिनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो हेफाजाबगिरिफोरजों सावरायलायदों। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि हेफाजाबगिरि माखासे रायजो राजाफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया गाहाय आलासि महरै बाहागो लायो लोगोसे रायजो बिजेपिनि लोगो आफादगिरि अशक भट्ट, रायजो बिजेपि एसटि मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवा नार्जारी, एमसिएलए बिजितगोरा बसुमतारी, राजिब कुमार ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानाव उदालगुरि जिल्लानि आटारिघाट गेलेग्रा फोथाराव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। भेरगाव बियाब आरो न'नि सेरफां बियाबनि आटारिघाट गेलेग्रा फोथाराव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै 25,000 रांनि चेकखौ आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राननानै होयो। बे हाबाफारियावनो लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, इएम डक्टर निलुत स्वर्गियारी, इएम सनजित ताती, इएम दावबायसा बर', मंगलदै बियाबनि एमपि दिलीप सयकिया, एमसिएलए सम्पाबती डेका, अर्पना मेधि, दिलीप कुमारजों लोगोसे इउपिपिएल बिजेपि दोलोनि उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि दैदेनगिरि आरो रोजा रोजा आइजोफोरा ज'यै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मैया सनितपुर जिल्ला एबसुआ जिल्ला सोलोंथाइ मावख'आव जिल्लानि गाहाय आफादगिरि अजित स्वर्गियारी लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो बायदि बिबाननि बिबानगिरि बिथांमोना ज'यै बोसोरफ्रोमबो थोजासे फरा बिजाब मोनजोबि आरो बर' बिजों फरायसालिनि गोजौ फरायसालि आनजादफोराव सोंथि बिलाइयाव गोबांथार जेंना जाबाय थानायखौ सुस्रांनो आरो डिस्ट्रिक्ट एग्जामिनेशन बर्डआव सासे बर' फोरोंगिरि सोद्रोमा थिसननो थाखाय इन्सपेक्टर अफ स्कुल आरो एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार एडिसिनो गोसोखांलाय गथायो।
खोरोम नार्जारिया इउपिपिएल दोलोआव आखाइ हमहैनायखौ लानानै थांनाय सानाव गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरिया रोखा खेंफोरथि होदों। थांनाय 10 मार्च सानखालि कक्राझाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारियाव खोरोम नार्जारि मुंनि सासे लाइमोना गावखौ गसाइगाव खोन्दो बनसुनि गाहाय नेहाथारि बिबानखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमहैनाय बाथ्राखौ लानानै थांनाय सानाव गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरि दैमालु बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होनानै बुङोदि खोरोम नार्जारिया बनसु आफादनिफ्राय बोसोरसे सिगाङावनो बिबान एंगारखाबायमोन। बिथाङा बे समाव बनसुनि सोद्रोमाबो नंलामोन। बेनिखायनो खोरोम बिथाङा गसाइगाव खोन्दो बनसुनि गाहाय नेहाथारि बुंना लानानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाया जोबोद लाजिथावना जादों। बिथाङा जेखि दोलोआव आखाइ हमहैया मानो बेखौ बनसुआ बुंनांगौ जेबो गैया, नाथाय बनसुनि मुंखौ लानानै मुं सुनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों बनसुनि आफादगिरि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।